Mhm. नेट स्ल' जादों आंना नेट स्ल'। मानो जायाखैलै?
Hello, good morning बयखौबो।
हेलौ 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 एसे खामानि मावबाय थादोंमोन आं थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोर सोर दङ कमेन्ट खालाम हेलौ हेलौ सोर सोर दङ खोन्थाहर आं एसे खामानि मावबाय थादोंमोन माने ओंखाम जादोंमोन आं ब्रादार रेडि बर' ब्रादार आइदि हरदोनो आइदि ना मबाइलानो गंसे गाज्रि जाबायलै हेलौ हेलौ सोर सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम अब्लासो नुगोन आं सोर सोर दङ लाइक खालाम रेडि हेलौ हेलौ খালো আজি পাৰ মাংস गोरिब थांबाय नामा रेडि बर' थांबाय नामा हेलौ हेलौ ब्र